नोंथांमोन आं नोंथांमोनखौ बुंगोन संसारनि माया सिनेमाखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना हायोब्ला एक्सट्रा रमा लाबखा बा रिकर्ड बानायदोंलै आं माने खोनाबाय रिकर्ड बानायदों आङो रेकर्ड बानाय आंहा स्ट्रं आरो ना लागाव बबेयाव नै जेनेबा आं नोंजों खेबसे फैनाया ओरैजायमोन नालाय ओमफ्राय नै सोंनोसैना नामा र' ना निमो जाबो निमो सोंनोसै निमो जाबा गद पाबो होनना बुं थाङा होनबाथाय निमो जाबो निमो जावा कत पाबो एने जावा कत पाबो एते आंनि माबा होनोलै सासेल'खाय बारदों जाहैदों आरो ना लामायाथ' बेनोमोन जायगाया बेनो माने फुंखाय रावबो मोनफैथ'वाखै माने आरो नोङा ओमफ्राय नोङो आङो थिखांहरनाया ओरै क्रसिं मोननै जायामोनलाय ओरै क्रसिं मोननै गोबरखौ नांनाय गोबरखौ जाबोना नायनाय र' बेटारि खारनाय गारिखौ खारनाय गारि होनदां निमो आनना दे गोबरखौ नान गोबरदन जाखाबायलै गोबरखौ मोनबाय এই खारनाय गारियाव सोंनांगौ बेखायनो गोबरखौ नानायखौबा कल करने का ठीक है नै फाइनालि आङो बरपेटा र'डआव मोनफैबाय आरो ना बरपेटा र'डआव नै जोंना उन्दु गामियाव नै बसआ जोंना ओमफ्राय बोरै खबर सबर आदा खबरा बिदिनोसैलै गोदाव सोराव गरम बोथोराव माथो साननायफोराबो मोनसेबो जाफुङाब्रा खानाया देन्जार माथो खानायाथ' बिदिनोथ'लै गुलांजोब्बाय एसे आदिबासि तेल लागायनांसिगोन उपाय गैया जोंलाय साननायफोरानो जाफुंथारा जाय सुबुंखौ माने जाय सिख्लाखौ पसन्द खालामो माबा दंखायो आंहा रिलेसनशिप दंखायो ओमफ्राय आं आदाखौ मोनसे खोनादों आरो ना फिल्म बानायदों होननानै बर' फिल्म ओरैनो नामफोरखौ एसे खोन्थाना होदो फिल्माथ' गोबां खालामबोबायलै नै एबार माने आङो मेन रलखौनो मोनदो सावथुननि मुङा माने संसारनि माया माने मेन भिलेन आङो बिराद गाज्रि रलखा आंना माने सिनेमाखौ मानसिफोरा नायोबा बिराद रायजागोन होननाय रखम आरो बिराद रायगोन माने मानसिफ्रा आंखौ माने संसारनि माया बिराद मोजां जागोन माने एक्टर लाहा बिदा बिफं सानै दं बिमा बिफाया उन्दैयावनो थैयो बिफाया बिदाखौ बोसोन होलाङो जे फंबायखौ मोजाङै फोरों गोरों खालाम बे बिबानखौ नोङो साक्सेस खालाम जाफुंहोथार होनना बुङो ओमफ्राय बिदाया बिदिनो बिराद बिफानि बोसोन होलांनायखौ फुरा खालामनो थाखाय माने मावो खामानिखौ मावबाय आरो बिराद बायदिसिना मावनानै फंबायखौ फरायनो दोनहरो गोजानाव बेनिफ्राय फैसा हरख' हायैयावबो जे एसे एनै हा दंमोन बेफोरखौ माने बन्द' होयै फोरोंबाय दं उनाव आरो जोबथारनाय समाव माने नांबावथारगौ बे समाव बिथा न'खौनो फाननानै हरो आरो जाहाथे फंबायाल' मोजां जाथों इयुनाव साख्रि बाख्रि मोनोबा बेफोरखिनि हायालाय मा होननाय मोनसे बिदानि साननायाव बिदि मोनसे दं आरो ओरैनो आदा आङो सर्टआव सोंनोसै बे फिल्मनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोनाव माबायदि जेनेबा गोहोम खोख्लैगोन एबा माबायदि मोजां जागोन जेनेबा माबायदि बोसोन होगोन मा मेसेज होगोन बिदि
आरोना मेसेजखौ मोजांखौनो होनो हागोन माने ओरैबायदिलै बिदे बिदा फंआ माबायदि अनलायलायो बेनिबो मोनसे मेसेज मोनगोन आरो उन्दै मानसिया गेदेरजों माबायदि रायज्लायनांगौ बेफोरनिबो मेसेज मोनगोन माने बेफोरबायदि गाज्रि जानो नाङा बेफोरबायदि नों गाज्रि मावनाया गोरोन्थि जादों बेफोरनिबो मेसेज मोनगोन माने बिराद मोजां मेसेज मोनगोन आरो बे संसारनि माया सावथुनखौ नायोबा माने संसारनि माया न'खरनि काहानिसोखा बिराद आरो जाय बिथांमोना बे सिनेमाखौ नायो बा संसारनि माया सिनेमाखौ नायो हेलौ नोंथांमोन आं नोंथांमोनखौ बुंगोन संसारनि माया सिनेमाखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना हायोब्ला एक्सट्रा रुमाल लाबखा बा टावेल लाबखा मोदैखौ हुगारनो थाखाय ओरैबायदि इन्टारेस्टिं माने जागोन आरो सिनेमाया बिराद मोजां जागोन आरो माने गाबनाय मिनिनाय दं आरो बिदिनो गिथावना गुन्दाफोरनिबो रल दं बेखिनियानो नोंथांमोना नायनो हागोन